खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै स्वरजिथecreativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 9 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउट्युब चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ जागायनोसै। BoNSU एबा बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि हांख्रायनायाव दिनै 9 अक्ट'बर खालि गासै बिटिआर नाङैनो 12 घन्टा बन्द फोसावनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान फरायसा आफाद एबा BoNSU एबा बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन आफादा गोदानै जोनोम जानायजों लोगोसे बिथांमोना आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौनि थांखिजों बायदि समाव गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बायदि हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बेबायदिनो दाखालि 7 अक्ट'बर खालिबो उदालगुरियाव मोनसे सुबुंगौमा हांख्रायनाय जादोंमोन। नाथाय बिथांमोना सुबुंगौमा खालामनो थाखाय सरकारनिफ्राय पारमिसन मोनैलाय बिथांमोना सुबुंगौमाखौ खालामनो हानाय जायाखै होनना मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होदों BoNSUनि मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला दानि सरकारा निस्सय भारतनि संबिधानखौ मानियाखै एबा भारतनि संबिधानखौ भायलेन्स खालामनाय जादों। मानोना भारतनि संबिधाना जोंनो राइट टु स्पिच, राइट टु मुभमेन्ट बायदिसिना मोनथायफोरखौ होखानाय जादों। नाथाय बेबायदि मोनथायखौ जोंनो होआखै आरो होयिनि थाखाय बिथांमोना भारतनि संबिधानखौ नेग्लेक्ट खालामनाय जादों होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनाय जादों। जायखौ लानानैनो बिथांमोनहा दिनैहाय 9 अक्ट'बर खालि गासै बिटिआर नाङैनो 12 घन्टा एबा 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम बन्द फोसावनाय जादों। लोगोसे बेनि थाखाय गासैखौबो बर' रायजो राजाफोरखौ बे हाबाफारिखौ हेफाजाब होफानो थाखाय गुरै खावलायनायजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव माबा माबि जेंनाफोर जायोब्ला बेनि दायित्वखौ गावबागाव रायजो राजाफोरानो लानांगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। देग्लाय 2023 आरो 2024 मायथाइनि 77थि सन्टोष ट्रफी बादायलायनाया मोनसे हानजा एबा ग्रुप डिनि हानजाखौ क'क्राझारावबो जागायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मैया सन्टोष ट्रफीनि ग्रुप डिनि बादायलायनायाव मोनसे खेला जेराव बिहार आरो आसामजों मोगा-मोगि गेलेनाया क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे गेलेनायाव आसामा बिहारनि हेंथायै 5-0 फारागथिनि गेजेरजों बिहार हानजाखौ गोरलैयैनो फेजेननो हानानै देरहासाद बिमुंखौ लानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिजेपि दोलोखौ नागारनानै फिन बिपिएफ दोलोआव हाबफिननाय जाबाय इमानुएल मोसाहारिया। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे समनि बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय तामुलपुर बिधानसभा बियाबनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया बिजेपि दोलोआव जयेन जाहैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय आथिखालाव बिथाङा बिजेपि दोलोखौ एंगारनानै फिन बिपिएफ दोलोआव जयेन जाफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिजेपि दोलोआव जा थांखि एबा खामानिफोरखौ मावनो होननानै बिथाङा थांदोंमोन। नाथाय बेबायदि बिजेपि दोलोआव थानानै खामानिखौ मावनो हानाय नङा एबा हायाखै होनना बिथाङा बुंथिनायजों लोगोसे बेबायदि बिजेपि दोलोआव थायोब्ला जेबो खामानि मावनो हानाय नङा साननानै बिथाङा फिन बिपिएफ दोलोआव जयेन जाफिननायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बेनि अनगायैबो मैयानि समावनो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय बिपिएफनि मोनसे जयनिं हाबाफारि लानायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। जेराव इउपिपिएल, बिजेपि आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 1278 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि थारैनो बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मोनसे समनि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारि, बारग'
लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिजों लोगोसे गोबां BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। देग्लाय बोसोरावनो गिबि खेबनि थाखाय हौवासाफोरनि थाखाय मोनसे फुटबल एकाडेमि आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मोनसे फुटबल एकाडेमि गायसनगोन बाथ्राखौ बुंदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा BTR ओनसोलाव बायदि खेला दुला हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिथाङा आथिखालाव फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन खेला दुलाफोरखौ BTR ओनसोलाव गोबां जौगाहोनायखौ नोजोर बोनानैनो खेला दुलानि सायाव बायदि हाबाफारि लानानै नेशनेल इन्टारनेशनेल खेला गेलेनायफोरखौ लाबोगासिनो दङ, जायखौ लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरो बुंथिबावनाय बायदिब्ला क'क्राझार एबा BTRआ आथिखालाव मोनसे खेला दुलाखौ मोजां मोनग्रा जायगा जाबाय, जायनि थाखाय बेबायदि खेलाफोरखौ लाबोबाय थानो बिथाङा बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि मैया सन्टोष ट्रफीनि ग्रुप D खेला बादायलायनाया क'क्राझाराव जानानै थाङो, जेराव गिबि खेबनि जागायनाय हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला गिबि खेबनि थाखाय देग्लाय बोसोरावनो हिन्जावसाफोरनि थाखाय मोनसे फुटबल एकाडेमि आरो हौवासाफोरनि थाखाय मोनसे फुटबल एकाडेमिखौ थाबैनो गायसननाय जासिगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो आरोबाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला थाबैनो मोनसे सुइमिं पुल एबा इन्टारनेशनेल एबा नेशनेल लेभेलनि मोनसे सुइमिं एबा सानस्रिनाय बादायलायनो हानायनि थाखाय मोनसे सुइमिं पुल नि थि खालामनाय जादों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। देहरादुन नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपनि बादायलायनायाव 4 बर'फोरा मेडेल देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बाथ्राया जोबोद गोजोनथाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव मोनफानि उनाव मोनफा जोंनि बर' लाइमोनफ्राबो बायदि गेलेनायाव नेशनेल एबा इन्टारनेशनेल लेभेलाव मोनसेनि उनाव मोनसे मेडेल देरहानो हाबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेबायदिनो आरोबाव मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि किक बक्सिं मोनसे एसोसिएशननिफ्राय बिथांमोनहा देहरादुनाव जानाय देहरादुन नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपआव बाहागो लाहैनाय जादोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्ट किक बक्सिं एसोसिएशननिफ्राय बाहागो लाहैनानै बिथांमोनहा गासै मेडेल देरहानो हानाय जादोंमोन, जेरै धनेस्वर बसुमतारी बिथांमोनहा ब्रन्ज, अनसाय स्वर्गयारी बिथाङाबो ब्रन्ज, राजु खेरखातारि बिथाङा सिलभार, रबिन्द्र बसुमतारी बिथाङाबो सिलभार बे मेडेलखौ देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव बाथ्राखौ लाबोनो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों।